आसाम सोनाब बेंगल सिमानि श्रीरामपुराव पुलिसा सेबनानै गोबां बिबांनि जौ हमदों। मोनसे इसिङारि सुलुंनि बिथा खालामनानै गंसे कन्टेनार ट्राकखौ सेबनायाव गासै 46 कार्टुन जौखौ हमनो हायो। जौजों लोगोसे ट्राक ड्राइभार बिपिन साहानिखौ हमनो हायो होनना पुलिसनि सुलुङा मिथिहोयो। WB26B2883 नम्बरनि कन्टेनार ट्राकनि इसिङारि चेम्बाराव सिखोमानानै लाबोनाय समावनो जौफोरखौ हमनो हायो होनना पुलिसआ मिथिहोयो। गुबुन फारसेथिं हमनो मोननाय जौफोरखौ गुवाहाटीनिफ्राय सिलिगुरिसिम लांबाय थादोंमोन होनना मिथिहोबावो। हमनो मोननाय जौफोरखौ सिज खालामनानै बेनि सायाव नायबिजिरनाय खामानिखौ जागायदों होनना पुलिसनि सुलुङा मिथिहोदों।